हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय दिनैहाय आङो फिथा थावनि फिथा माने थाव फिथा सावनो नागिरदों आरो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांनो सानदों आरो जाय आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरो मोजां मोनोबा लाइक खालामब्लानो जाबाय शेयार खालामब्लानो जाबाय थ' बिदिब्ला भिडिअखौ जागायलांबाय थानोसै नामा संग्राय गामला सिनि थाव अन गुन्दैखौ रेडि खालामना लाग्रोबाय नै आहा दैखौबो गुदुं खालामखाबाय सावजोबगोन ना सावजोबा बेखौ दोनसै नैखौहाय दाहाय नङाबा गाबोन सावना जानो दोनसै बेखौ फुंनि आन्था सावना जानोसै दै गुदुंसो दै गुदुं दै गुदुं होबाथाय बेरानो थाब गेजेरावदि बेरो नायसै जाथोंसै गोदोथ' जागोन बारा हैट बेसे आथा जाखो सारायखौ जानबायानो सावहोलांसै आङो दाहोलांसै दाहोलांसै आरो नै बेखिनिखौल' बानायखांदों बेखौनो होग्रोलांसै Kesini दै दं नालाय ओरै दासैलाय मोखाङाव दागो लानो लुबैखो ना माखो आङो दाग्रा दैग्लाया सावग्रा माथो मोनबायलै लोगोफोर दै गुदुं होबाथाय बेरा होननायखाय दै गुदुं होलायलायबाय होमबाबो गेजेराव थुब्ला थुब्लानो नंखायसोना नंगौसो नंखायसो होननानै सानबायलां सासे लोगोआ बुंदोंमोन दै गुदुं होबाथाय बेरा दै गुदुं हो होनबाय दै गुदुं होबाय माने आं दै गुसुसो होयो आरो दै गुसुजोंबाबो बेरबावासो ओमफ्राय दै गुदुंजों बांसिन बेरखायादां साननानै होबाय इउ फिथाखौनो मा खालामखो आं नाय I love you फिथा I love you फिथा I love you I love you फिथा I love you जायाखै होमबा I love you फिथा सावनोसै
सावखांहां जानाय बादिबाल'सै आइ लाफा गोजावबाय सोलायबाय I love you फिथाइयाबो मोनबाय नैया खामफ्राम खुमफ्राम नानेखा गोनां नानेखा गैयै होननायसो खामब्रेंब्रें नैया बेबो थाव फिथाइयाबो जाबाय खोन्थादो आंखौ नारें जुमब्रा थां माथांसो नुलायलांबाय आं गावखौनो नारें जुमब्रा साइजबो गैजाया नालाय दुमफावफावनो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन बाय